Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा गुड न्यूज दा फाइनली रिटन एग्जाम ओंखारबाय डेट ओंखारबाय आरो एडमिट नोंथांमोना डाउनलोड खालामदो NDA आरो लोगोसे एटेन्डेन्स पोस्टआव मानि दङमोन आरो लोगोसे नोंथांमोननि आपकामिं BTC साख्रि फिजिकल टेस्ट दा बेनि सायाव जों सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब जाय नोंथांमोना बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट अपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा बबे पोस्टआ फैग्रोखो आं नोंथांमोना दायो फोरमायगासिनो दङ बेखायनो जों थांनो अफिशियल वेबसाइटआव फंबायमोना UPSC लेभेलाव NDA पोस्टआव एप्लाइ खालामदोंमोन 12 पास लेभेलाव बिनि रिटन एग्जामनि एडमिट कार्डआ नोंथांमोना रिलिज खालामबाय बेखायनो मा खालामनांगोन जों लगइन खालामनांगोन तो नैबे लगइनआव क्लिक खालामनानैसो एडमिटखौ डाउनलोड खालामनांगोन आरो बे रिटन एग्जामनि डेटआ बेनो जाबाय 12 एप्रिलाव 2 एप्रिल 12 तारिख एप्रिलाव नोंथांमोना लगइन खालामनानै तो एडमिटखौ डाउनलोड खालामदो जायफ्रानोखि एग्जाम होगोन UPSC लेभेलाव अके दा बे पोस्टआ मा दंमोन 394 पोस्टखौ नायोबा बेवहाय नोंथांमोननि आर्मी दङ नेभि दङ एयारफोर्सआव दङ अके बेखिनियाव जायफ्रानोखि नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव NDA आवहाय एप्लाइ खालामदोंमोन एग्जामखौ मोजां होदो बेनिफ्राय भेकेन्सिया बेखिनि दङ नोंथांमोना बे सेक्टराव मोनदों बिनिबो एग्जामा जमा जागोन बेनो जाबाय एडमिटआव गासैबो नोङो लगइन खालामनानै डिटेल्सखौ मोनगोन बेखायनो जाय फंबायमोना NDA पोस्टआव UPSC लेभेलाव एग्जाम होनो गोनां दङ दा बेस्ट अफ लाक जाहाथे नोंथांमोना मोजां होयो बेखिनिखौ आं फोरमायबाय आरो बिनि एप्लाइआ जादोंमोन डिसेम्बराव जादोंमोन बेनो जाबाय 30 डिसेम्बराव 2025 दा बेखौ जों मोनथिबाय दानि जों थांसै नेक्स्टआव दानिया जायफ्रा RRB एसिस्टेन्ट पोस्टआव एप्लाइ खालामदोंमोन दाख्लैबाव ओंखारनाय 650 पोस्टआव दा बिनि एडमिट कार्ड नोंथांमोना मोननो हाबाय सो बयबो नोंथांमोना डाउनलोड खालामनो हासिगोन दा एसिस्टेन्ट पोस्टआव बावहाय एप्लाइ खालामदोंमोन टोटेल पोस्टआ 650 मोन दा बिनि एडमिटखौ नोंथांमोना डाउनलोड खालामनो हासिगोन लिंकआ बेनो दा जायफ्रा बे लेभेल एप्लाइ खालामदोंमोन मानोना आं बिनि भिडिअ होदोंमोन बेखायनो एडमिटखौ जुदि सोरबाफोर एप्लाइ खालामबा नोंथांमोना डाउनलोड खालामनानै लानो हासिगोन नाथाय लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै दिनैनो जागौमोन बाट मैया नोंथांमोना जानो गोनांमोन नाथाय एसे प्रब्लेम जादों टेक्निकेलि दाबो जायाखै नाथाय बेयावनो मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा बयनो जानो हागौ दा भिडिअ खालामनाय टाइमाव जाथ'वाखै आरो दा जायखिजाया लास्ट एडमिटआ 13 एप्रिलसिम माने डाउनलोड खालामनो हागोन नाथाय बिनि एग्जामा 11 एप्रिलावनो बियो जागायगोन आरो अके स' गुवाहाटीयाव तेजपुराव नोंथांमोना जेराव एग्जाम सेन्टार गोग्लैदों बावनो थांनानै एग्जामखौ हैनांगोन दा बेखिनि देन बेनिफ्राय जों थांसै दायो BTC आव दा जोङो BTC आव जोङो CSB आव थांसै देन CSB आव थांनाय लोगो गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे आसाम विधानसभा इलेक्शन जानायाव इन्टारभिउआ जागोन ना जाला BTC आव दा टटेलि MCCआ 9 एप्रिलसिम दङ एग्जाम्पल आरो लोगोसे साननाय हाबाफारिया बेसिम थाबावगोन बेनो जाबाय 4 मेसिम दा बेखिनियाव जोंहा इन्टारभिउआव जाया जों बेखौ मिन्थिगौ BTC आव नाथाय बे जोबनाय लोगोनो जुन जुलाइ आगस्तनि गेजेराव फिजिकल टेस्टआ फरेस्टनिया जानाय चान्सआ दङ बेनो जाबाय BTC साख्रिया दा BTC साख्रि होनोब्ला गोबांथार कमेन्ट्स फैगोन ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 नि सायाव आरो टेटनि सायाव बेखौ नेक्स्टआव नोंथांमोननो भिडिअ खालामगोन माब्रै जों बे रिजाल्टखौ मोननो हागौ एबा मोननो हागोन आरो रिजाल्ट मोनोबा जों मा खामानि मावनांगोन एबा जोङो रिप्रसेस खालामनोबा मा मावनांगोन बेनि सायाव नेक्स्टआव डिसकास खालामगोन दा बेखिनि आरो फिजिकल टेस्टनि थाखाय रेडि जाबाय था मानोना एबारनि गभर्नमेन्टआव फिजिकल टेस्टआसो सिगां जागोन अके थांनाय बाराव एग्जामा सिगांमोन गुबुन सरकाराव दा गोदान सरकाराव फिजिकल टेस्ट जाग्रोगोन बिनि उनावसो नोंथांमोनखौ मा एग्जाम लागोन अके स' एग्जाम लानानै बिनि उनाव लास्टआव भाइभा टेस्टखौ लानाय जागोन आरो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट